Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आव बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ। गोबावथार जाबायमोन ना आङो इउटिउबाव फैयैया, एसे प्रब्लेम जादोंमोन आंना मबाइलाहाय, ओंखायनो भिडिअ' बानायनो हायाखैमोन। दैज्लां बोथोर नालाय दाख्लैहाय गोबावथार अखा हाबाय थाबाय, कारेन्ट गोबावथार गैया जादोंमोन, बेयावनो पावार बेंकजों चार्ज होनानै मबाइला गाज्रि जानानै दंमोन आरो, ओंखायनो भिडिअ'आ माखासे बानायखानाय दंमोनबाबो आपल'ड खालामनो हायाखैमोन। ओमफ्राय मैयासो बानायनो हादों आरो, ओंखायनो दिनै भिडिअ' बानायसै सानबाय लाबाय भिडिअ'खौ। ओमफ्राय दा नै आङो दुब्लियाव थांनो ओंखारदों, नै दै लाबाय, साथा लाबाय। जोंहा दिनैनिफ्राय माइ फुजेनसिगोन आरो, ओमफ्राय आङो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरबाय। ओमफ्राय आंना दाख्लै मबाइल गाज्रि जानायनि सिगांबो जा भिडिअ' बानायनाय दंमोन बेबो एसे इडिटिं सोलिगासिनो दङ, बेखौबो थाबैनो हगारसिगोन आरो। आलासि जाहैनायनि ब्लग दंमोन, हगारनो हायाखैमोन। ओमफ्राय खोथियाया बै जोंनि फुख्रि सेरावसो नालाय, दुब्लि खाथियाव फुहैनोसै आरो दा। बाजैमोन मादैमोन दंहैखायो, देखायहैनोसै बिसोरखौबो। खामानि मावनायखौ भिडिअ' लानो लाया एसे गोनो गोथो जादोंमोन आङो, ओमफ्राय देखायो सानो नालाय मानसिफोरा, ओमफ्राय लाबाय। उनाव दा फैदो होनबा भिडिअ'खौ नायलांबाय थादो। मादैमोना फुगासिनो दङ। आयु थेनाया बामनो नागिरदों, नानिखौ आखाइ हरलायथारदों। हायो नोङो थिखोनो? थिखोनो हायो? नानि आया थाख्लुसो जाबाय माथो, खोनाया बोरो? थाख्लु जाबाय नानिया, थाख्लु जाबाय। दिउ एना रोंबिरा दा सिखारदों नामालाय? नै मादैमोना फुबाय। आंहा दासो सफैदों ओंखाम संबोनानै। मोजां मार फुनो मादै? मैया फुनाय फैदों जोङो मोनायाव एसेनो, फुनाय नायफैदों। नागिरदों होननाया नानिया इउटुबावसो हगारो, इउटुबाव। मोजांसो नुयो, मोजांसो। खामानि मावनायावलाय गाज्रिबो नुगोन मोजांबो नुगोन। फुनोसै। आइया दंफांनि दालायखौ ओरैनो दानखाजोब्बाय, दाना दैखौ अबाव दोनबावनांगौ? औ बाल, बे खोथियायाव बिलाइ सिरिनायखायनो दानफायदोंदां। ओइ ए फैनानै उन्दै सानो सायायानो गैला, नै दैया दुंसिगोनसो। फुनोसै दा आङोबो। होमबा आंथ' केमेरामेनबो गैया जाबाय, आंना केमेरा स्टेन्डबो गैया जाबाय, ओमफ्राय मबाइलखौ दोननानै फुनसै आरो। बेखिनिखौनो देखायबाय। दायो लरायहांबाय मानसिफ्रा, लरायबाय। रायलायबावा लाजिदों दख'ना बान्दो गाननायखाय। नायाबा माथो बिजामादै नायगोन, फिसाजोबो नायगोन, बयबो हगारबाय नालाय। मबाइल गाज्रि जाना हगारनो मोनाखैमोन आंहा, दिनैसो हगारनो मोनसै। दुब्लियाव माबा दै सारहैनानै मेंजोब्बाय आङो। खोथिया फुनायाव खेब मोनासै, दै सारखोहैनानै।
सोंलाय नोङो बेनाव एसे सोंहरलाय लोमबायथ' एसे लोमनाया लोमबायमोन हौरै नोङो माबायाखैमोन ना जावग्लायाखै आं आथिंजों खालायहैनानै थांजोब्बायमोन दैया थांनायालाय दैया थोआलै बे सिङाव हाबनाय गैया सिलि बायगुलायनाय सारबाय आङो सिलियानो बायजोब्बाय नै नांगौ आंनो ओइ औवाखौ दाननो आरो दाननांगौ न'आव थांसै सिखा नांगौनो दै गैला दै लायनोसै मेंजोब्बाय बेसेबा गोबावजों दिनैसो खामानि मावनायनि खोथा बेबो सान्दुङाव दायो खोथिया फुखांबाय नै माखासे ओमफ्राय दा बेलासियाव गायनोसै नै हालेवगासिनो दङ ओमफ्राय नांगौ समाव अखा मोना नालाय नै बरिं दैया फुरा सान्दुं अखायानो गैखाया दहायलाय बोथोरा एसे मोजांमोन ओमफ्राय दा बोरैबा जाबाय नै खोथिया दा बेलासियाव गायनोसै आयौ सान्दुङा दा न'आव थांनोसै ओंखाम जाहैनोसै बैयाव आइखौ नायनां आइया एसे दा बेलासियाव गायगोनखाय गायजेनहैग्रोबाय आरो आइया माइ गायगासिनो बेयावनो थांनो नागिरदां आइखौ लेंहैनोसै ओंखाम जानो गोथौ गोथौ हाबथारबाय हाब्रुआ सान्दुं गोसाखाय गिनानै माइ गायग्राफ्रानो फैया माइ गायग्राखौनो बुरजा मोनाखै माइ फुग्राखौनो ओरै फोमोनबोजोब्बाय नायनोसै दा बेसेबां हायो दिनै हायैखौ गाबोन गायनोसै बाबाबो दं हा थाबाबो मावग्रा गैयाबा उफाय गैया गोदोहाय मोसौजों है हा हालेवोमोन दाना नायदो ट्रेक्टर गुदु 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 हारसा फन हरदोंमोन बाबा बे ट्रेक्टर एवग्राया नोंजों रायलायनो मबाइल होफैदां नै मबाइल এই দেখো गायगासिनो गुवार गुवार गायथारबाय बे जिङाव हा गैखायाना बांद्राय जिङाव जाखाया माइया मालाय बिसिना खोथिया गोजौ गोजौथार ओंखारलायबाय जोंहा नै माइ गायनोसै आजोलिया नै सासे माइ गायग्राया गय लाखाबाय गानखादो फाफ्लियावसो लाबाय दा सान्दुं नाङाबा गानला बैथिंसो गायगोन ना बारा सान्दुं नांनाय नङा बै खनायावसो गायगोन ना जाबाय हाब जोंहा आलासिखौनो होखारहराखै मोनफा मोनफाल' खिथां मोसौआनो दिनै माइ गायहैनोसैलाय दहाय जोङो माबाखांबाय नालाय फुखांबाय नालाय बेखौनो गायनोसै बेसेबां हायो सान्दुङा दहायनि बायदि दोमैबा हामगौमोनहाय खोखांबायसो सान्दों आइयाबो मुलि सारनोसै होनदोंमोन खोखांनानै ओमफ्राय आंहासो माबा होननायनो बावबाय भिडिअ'आव मा होननो नागिरदोंमोनथाय आङो फुंजोब्बाय नामा फुंब्रायजोब्बाय नामा बोसोरसेयावनो माइ गायनायाव गानग्रा गस्लाया फिसा जाबाय बेना
बिखुं खामजानो गिनानै गस्ला आखाइ गोलाव लाबोखायो ओमफ्राय माबा ओरैसो नायदोंमोन आङो माइ गायनायखौबा खेबनो मोनगोन ना मोना जोंनाथ' मानसिफोरनि बायदि देखायनाय नङा नालाय गायखौबो गायनायसो देखायफ्लानाय नङा नालाय ओमफ्राय खेबग्राबो गैया केमेरामेनबो जोंना होख्लायबाय मबाइला दलद दोनबाय गायबायसो जोंना बिदिसो स्टेटबो गैया बालबो गैयासो मालाय खान्दा खान्दा गाननानैसो गायो खम थायगोन बे माइया जोंना जा मोनजायो बेनो थोबाय होमबा जोङो दा गायनोसै रायलायनायानो बांद्राय जाथारबाय गायबाय जोंहा नै दहाय फुङाव फुदोंमोन दा गायलायबाय बेलासियाव देनजार सान्दुं नायद' भिडिअखौ फैद' गायोबा लोगोफोर नै मादैया जोंना मादै सासेया गैला गाबोबाय फैद' लोगोफोर गायोबा नै गायनो हाया मोजांथार हाब्रुआ गायनो दोलो दोलो मोजांथार आं फुजेनाखै खिन्थु मोजांथार नुवाबो बिसोरो होनदों आरो बेखौ होनबाय आं गायनोसै आंबो जोंना दाना मोसौजों हालेवनायखौनो नुला ट्रेक्टरल'सै हा गोमोनाथ' खिथाबाय बुरजा दंथारो गायग्राखौनो बुरजा मोनाखै सोरबा गायनोबा फैद' बै ट्रेक्टर एवग्रानि साथाया नायद' हनै सोरनोबा नांगौबा बिदि बायनानै लादो हमनाङा रेडिमेडखा गायनोसै दानिया केमेरामेनबो गैया आं गायनायखौ खेबजागौमोन नङाबा होननायसो जानोसै हाय लोगोफोर ओमफ्राय मैयाहाय भिडिअखौ जोबजासिम फोजोबनो हायाखैमोन बेलासियावहाय अखा हाना फैनानैलायनो अखा दामब्रा फैना होनानै एखे मबाइलखौ न'आव खारबोनानै दोनफैबाय भिडिअखौ फोजोबनो हायासैमोन आरो ओमफ्राय दिनैनिखौबो आङो दाजाबदेरफानोसै बावनो दिनै नै मैया फुदोंमोन ओमफ्राय फुङाव बेलासियाव एसे गायबाय ओमफ्राय दा मैया बेलासियाव एसे गायखांनाय एसे फुबोनायखौ दिनै फुङाव गायहैनोसैलाय आरो बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामसै सोर सोर फैखो आंना माइ गायग्रा लोगोफ्रा नायनोसै होमबा नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौबो जा हायो एसे देखायनोसै फैबाय आङो नै दायो मैया जों खोथिया फुनायखौ फुख्रि आलि सेरखौ मोनफैबाय ओमफ्राय रावबो फैथ'वाखै आरो नेनोसै आङो दसे खोथिया रानग्राबो गैया नालाय जोंहा रावबो ओंखायनो खोथिया एसे रोगाहैनोसै आं बाबाया ओइयाव एसे रोगागासिनो दं हनै औवा सेराव ओमफ्राय बेबो हारसिं हाजोबनाय नङाना एसे रोगाहैफाग्रोनोसै आङो मानसिफोर फैसान्दि खोथिया रोगाहैनोसै आं ओमफ्राय खेबनोथ' हानाय नङा जाहैबाय मबाइलाथ' बावनो गालांनांसिगोन दा टाइम नायनो मबाइलखौ हाब्रु बारियाव बोरै लांफानो ना ओमफ्राय खामानि मावनायखौ खेबबाय थानोबो मोजां मोना खामानि मावनोसो ना खेबनोसो बिदि जायो नालाय आरो हारसिंनो खेबनाय हारसिंनो खामानिबो मावनांगौ खेबनांगौबो खेबग्राबो गैया जोंफोरनिया नायनोसै जा हायो दा दसे सोर सोर फैयो बेसे बुरजा फैयो दिनै एसे देखायनोसै फार्स्टआव बिनि उनाव गायनोसै दे होमबा थाथ' मेंजोब्बाय लोगोफोर खोथिया राननानै नै खोथिया रानखांजोब्बाय आङो ओमफ्राय दासो एसे रेस्ट लाबाय आइमोना गायगासिनो दं नाहरना मिनिबावबाय ओमफ्राय आइया मेंजोब्बाय खाथियाव थांथ'ला आङो दायो खेबैसै
दिनैहाय एसे बांसिन फैबाय आरो मैया सोरनावबा गायनानै बारा फैयाखैमोन। जासोनानै उदै लरल' दासो फैबाय नामा नोङो? दासो फैदों हनै सासे माइ गायखांहां दब्लायसे गायखांहां जानानैसो। औ जि अलसिया बेयाव नै गाज्रि जायो नालाय एदावदां दासो फैदों दब्लायसे हानानै होननानै। हानसै मोनसे रानखांजोब्बायमोन आं एसे गेसें जादोंनो बाबाया हैदेरबावबाय। इदेखौ दासो दब्लायसे हानो नागिरदों। ओमफ्राय नै सोर गायगासिनो दङ दिनै साबेसे जाखो? सासे सानै साथाम साब्रै साबा सय आइजों 7 जन। दा जोंनि बाजै फैबावगोन न'नि फुङाव फैनो सोलाबनाय नङा नामा बेयो? गायनोसै आंबो मबाइल दोनहैनानै। एबार साबसिन ने मादै गायनो? दोलो दोलो आराम बासिया नालाय मोजां हाब्रुआ बासियाबा आराम जाखायो गायनो। मबाइल दोनना गायफिनसै आंबो। बोसोरथाम जाबाय जोंहा एबारजों माइ गायनाया। आं न'आव थानायनिफ्रायनो गायदों होनदो। एबार एसे गायनो रोंसिनबाय आङो। फार्स्ट गायजेननायावथ' जेबो रोङामोन ओमफ्राय थांनाय बोसोराव एसे रोंबाय एबार एसे बांसिन रोंबाय आरो। लेखा मोजां फरायैनि बान्था बियो। लेखा फरायबाथ' माइ गायनानै जानांनाय नङामोन। लेखा मोजां फरायैनि बान्था माइ गायनानै जानांदों। जा समायदों बिसोरखौ फट' खेबसां। खारोना खारोना होमबासो जायो। दासो जाबाय। गेजेराव थुवाखै आइया। अखा रोङा दाबो नानिजों सोलोंबाय थानाय एसे सुदावबाय थायैखाय माबायोहाय सुदावबाय थायाबा। सोरनोबाबो होनांगौ। गावबाय होनदों सोरनो होनांगौ बारा थैया। बेसेबां 3000 बेसे 3800। ओमफ्राय जोङो साहा लोंनानै दसे जिरायदोंमोन नै। ओमफ्राय होनबा दिनैनि भिडिअ'आ बेसिमावनो दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ स' माच लोगोफोर जोंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय। आरो भिडिअ'खौ नायनानै माबायदि मोनदों अन्नानै कमेन्ट खालामहरदो। बाय टेक केयार।